गिबियावनो आंनि बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे इउट्यूब चेनेलनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो बरायहरबावनाय थाबाय। आङो दायो दिनै बे भिडिअनि गेजेरजों गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। जोङो सोर आरो जों बबे रायजोनि आरो इसोरा जोंखौ लानानै मा सिमां नुदों बिनि सोमोन्दै आं बुंनो थाखाय लाबोदों। आङो जागायजेननायनि सिगां आङो बाइबेल सिरि आङो फरायना होनो लादों। 1 Peter chapter 29 नाथाय नोंसोरो सायख'जानाय फोलेर, राजानि दौरिफोर, गोथार इसोरनि मानसिफोर, खोमसिनिफ्राय जाय इसोरा नोंसोरखौ गावनि सोमो गोनां स्राङाव लिंनानै लाबोबाय। बे इसोरानो गावनि सोमोनांथाव हाबाफोरखौ खोन्थाबायनो नोंसोरखौ सायख'बाय। इफिसियास चैप्टार 2:10 आव बुंदों, गाहाम हाबा मावनो थाखायनो इसोरा ख्रिस्ट जिसुजों जोंखौ दाबाय। जोंखौ मावहोनो थाखायनो इसोरा सिगांनो बेखौ थामथिम खालामखादोंमोन। दा जोङो बे बाइकनि गेजेरजों जोङो खोनाबाय इसोरा दिनै जोंखौ मानो सोरजिखो। जोङो इसोरनि सायख'जानाय गोथार हारि, गोथार नोगोरनि जोङो राजानि रायतफोर होननानै जोङो मिथिबाय। दा जन चैप्टार 13:17 आव बेखौनो बुंदों, दा नोंसोरो बेफोरखौ मिथिबाय, नोंसोरो बेफोरखौ मावब्ला बोर होजाग्रा। जों दिनै मिथिनानैबो जोङो दिनै बे इसोरा हास्थायनाय बायदि जोङो राजानि नोगोरनि सायख'जानाय सुबुं जानानै दिनै जोङो बे इसोरा थांखिनाय आरो सिमां नुनाय बायदि जोङो मावनो हादोंना हायाखै। मिखा 6:8 बुंदों, अ मानसि गाहामा मा आरो फोरबुआ नोंनिफ्राय मा नागिरदों बेखौ बियो नोंनो खिन्थाखाबाय। न्याय हाबा मावनाय, अन्नायखौ हामजानाय आरो गावनि इसोरजों गुरैयै थाबायफानाय। जोङो खोनाबाय जानांगौ इसोरनि बाथ्राफोरखौ। जिसु ख्रिस्टआ बेखायनो बुंदों जन चैप्टार 14:15 आव, नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि हुकुमफोरखौ मानिगोन। आइजाया चैप्टार 6:8 आव बुंदों, आङो सोरखौ थिनहरनो, आंनि जानानै सोर थांनो। बिदिब्ला जों खोनाबाय जोङो जेसाया बायदि जोङो बुंनो हानांगोन, आंखौ थिनहर, आङो बेयावनो दं। दिनै गाहाम रादाब फोसावनो गोबां रोंगौथि जोंनो गोनांथि गैया। जोङो गाहाम रादाबखौ फोसावनो बयहाबो बिबान दङ। जों राजानि नोगोरनि सायख'जानाय साफ्रोमबो इसोरनि गोथार जिउआनो जोंखौ फोरोंगोन। जोङो दायो जोङो गोसो होनांगौ, जोङो बिनि थोनलांनायफोरखौ जोङो मानिनांगोन। नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि बाथ्राफोरखौ मानिगोन होननानै इसोरा दिनै बुंखादों। जन चैप्टार 14:15 आव जोङो बाइबेलाव नायोबा जों मोननो हायो जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव थानाय समाव गाहाम खौराङाव खेबबा बे गाहाम रादाबनि सोमोन्दै बुंलांदों। जोङो मबे बाइबेल पदआव बुंलांदों जों बेखौ नायनि। माथाय 28:19-20 सिरि, मार्क 16:15 सिरि, लुकासनि 24:47 सिरि, जहन 20:20 सिरि आरो थिनहरजानाय 1:8 सिरियाव बुंलांदों। जहन 20:21 सिरियाव बियो बुंदों, नोंसोरहा सान्थि जाथों, आफाया आंखौ जेरै थिनहरदों आंबो नोंसोरखौ थिनहरो। दिनै बिफाया जेरैहाय गावखौ थिनहरदों बेबायदि गावनि सायख'जानाय रायतफोरखौबो दिनै बेबायदि मावनायखौ दिनै जिसु ख्रिस्टआ हास्थायदों। जोङो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों मिथिनो मोनो जिसु ख्रिस्टआ सोरगोआव थांनायनि सिगां एसे समनि सिगाङावनो थिनहरजानाय 1:8 सिरियाव बियो बुंदों, जेब्ला बे गोथार जिउआ फैगोन अब्ला नोंसोरो बोलो मोनगोन आरो नोंसोरो जेरुसालेम, जुदा, समरिया गासै बुहुमाव आंनि साखिफोर जागोन होननानै दिनै जिसु ख्रिस्टआ दिनै जेरै बुंलांदों, जेरै जोंखौ लानानै सिमां नुदों बेबायदि जोङो मावनो इच्छा खालामनांगोन। बे गाहाम रादाबखौ फोसावनो थाखाय जोंनो बेबायदि रोंगौथिफोर जोंनो गोनांथि गैया। जोङो बाइबेलाव नायोबा नुनो हायो 1 जन चैप्टार 2:27 आव नायोब्ला जोङो मोननो हायो। आङो फरायना होनि। नाथाय नोंसोरो ख्रिस्टनिफ्राय जिउखौ मोनबाय। जेसां सान बिनि जिउआ नोंसोरनाव थागोन एसे सान नोंसोरो रावजोंबो फोरोंजानो नांनाय नङा, मानोना बिनि जिउआनो नोंसोरनो मोनफ्रोमखौबो फोरोङो। जों बे बाथ्रानि गेजेरजों जों मिथिनो हाबाय। आरोबाव जोङो नायनि गालातिया 1:16 नायोब्ला जोङो मोननो हागोन।
इसोरा जेब्ला आंनो गावनि फिसाज्लाखौ नुजाहोयो अब्ला आङो फोरोंजानो रावनावबो थांनाङाखैमोन। जों बे बाथ्रानि गेजेरजों जोङो मिथिबाय इसोरनि जिउआ जायनियाव दङ जोङो फोरोंजानो थाखाय रावनियावबो जोङो थांनो गोनां गैया। जोङो आइजाया चैप्टार 50 नि 4आवबो जोङो मोननो हायो। फुरबु इसोरा आंनो फोरोंजानायफोरनि सालायखौ होबाय, कारन मेंनाय मानसिखौ बाथ्राजों माबोरै मेंहोगानो आङो बेखौ मिथिनो नांगौ। बियो आंखौ फुंफ्रोमबो फोजायो, बियो फोरोंजानायफोरजों समान खोनासंनो थाखाय आंनि खोमाखौ होबाय। बिदिब्ला जोङो बे बाथ्रानि गेजेरजों जों मिथिबाय जोङो इसोरनि बाथ्राखौ बा इसोरनि गाहाम रादाबखौ खोन्थाबायनो थाखाय जोंनो जेबो जोंहा रोंगौथि जोंनो गोनांथि गैया। इसोरनि जिउआ जोंखौ फोरोंगोन आरो हाबिलास थानाय बेक्ति जोङो जानांगोन। जेब्ला जोङो बे इसोरनि बाथ्राखौ गोसो होनानै फरायगोन आरो बे इसोरनि थोननायफोरखौ जोङो गोसोखांगोन अब्ला गोथार जिउआनो जोंनो मोनफ्रोमखौबो फोरोंगोन होननानै बुंखादों। लुक चैप्टार 12 नि 12आव बुंखादों, नोंसोरो मा बुंगोन बेखौ जिंगा दासि, नाथाय बिफा इसोरनि जिउआनो नोंसोरनि खुगा गुस्थि सालायाव थानानै बुंगोना नोंसोर नङा बेखौ होनखादों। बिनिखायनो जों साफ्रोम ख्रिस्ट'नि बिस्साहि नोंथांमोन साफ्रोमबो जोङो गोसो खालामनांगोन आरो बे इसोरनि बाथ्राखौ बुंनो जोङो इच्छा खालामनांगोन। अब्लानो इसोरा जोंजों लोगोआव थागोन। जोङो बै 100 मुगायाव थानाय समाव जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव माबायदि हाबा मावदोंमोन जों बेखौ बयबो नुदों। दिनै बियो बिफानि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बे बुहुमाव जेब्ला दङमोन अब्ला बियो लाइमोन अबस्थायाव बियो माबायदि गाहाम रादाब फोसावदोंमोन, जेरावबो थाबायदिंदोंमोन। माथाइनि 4:27 सिरियाव नायोब्ला जों मोननो हायो बे गोदान रदायनि गिबि फोसावगिरिया जिसु ख्रिस्ट'आनोमोन। आरो जोङो बे 100 मुगायाव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जि गाहाम रादाब फोसावनायफोर बियो सोरमोन जोङो बेयाव नुखादों रोखा रोखा। जोङो लुक चैप्टार 8 नि 3आव जोङो नायनोबा नुनो हायो जिसुआ बुहुमाव थानाय समाव जेब्ला गाहाम रादाब फोसावदोंमोन बेयाव सोखाजानाय बेक्तिफ्रा गाव गावनि सोखाजानायखौ मोनदांनानै जिसुनि उन उन थाबायफादोंमोन। मागदालिनी मरियम, जुहान्ना, सुसान्ना बेबायदिनो गोबां आइजोफ्रा जिसुजों थाबायफादोंमोन। गावसोरनि थाखा फैसा रां रुफा आरो गावसोरनि लाइमोन बैसो गावसोरनि हल लाइफ जिसुनो गथायदोंमोन आरो गावसोरनि धोन सम्पतिखौ जिसुनि बाख्रियाव लुनानै होदोंमोन। बेबायदि जोङो जिसुजों बे 100 मुगायाव गाहाम रादाब फोसावफानाय आइजोफोरखौ जोङो नायोब्ला जों नुनो मोनो। आरो जोङो समरिया आइजोखौ नायोब्ला मोननो हायो बेवहाय जोङो जन चैप्टार 4 नि 26आव नायोबा जों मोननो हायो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बै समरिया आइजोजों रायज्लायदोंमोन बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन फैनो गोनां मसीहुआ आंनो होननानै। अब्ला बे जन चैप्टार 4 नि 26आव जेब्लानो जिसुआ समरिया आइजोनो गावखौ सिमान लादोंमोन अब्लानो मिथिनाय लोगो लोगो बियो दान्दिसेबो थायालाबानो गावनि दैहुखौ हायाव गालांनानै बियो समरिया नोगोराव खारख्राव खारस्रि बे फैनो गोनां मसीहुनि सोमोन्दै बुंदोंमोन। आरो बे समरिया आइजोनि बाथ्राखौ फोथायनानै समरिया देशआव जिसु ख्रिस्ट'खौ 2 बेबायदि समरिया देशनि मानसिफ्रा लाखिदों आरो बिथांमोना बुंदों बे आइजोआ जोंनो खिथानायखाय जों फोथायदों बे नङा, नाथाय जोङो जोंनि मेगनजोंनो नुबाय आरो जोङो खोनाबाय। बे बाथ्राखौ दिनै समरिया देशनि मानसिफ्रा बुंदोंमोन। दिनै समरिया आइजोनि दैहु दोनथोनायनि दैखुनथिखौ जोङो नुनो मोनो। दिनै जों गोबां आइजोफोर दङ बेबायदि संसारनि खामानिजों गोदोनानै जों आइजोफोरा मावाबा मोनजाया बे मावनांगौ जों बेखौ साननानै गोबाङा हयथ' सानो। नाथाय बे समरिया आइजोआबो जोंबायदि सासे आइजोमोन। दिनै बे आइजोनि दैहु दोनथ'नाया जोंनो बेखौनो फोरोङो जे संसारनि हाबाखौ दान्दिसे दोनथ'नानै बे फैनो गोनां मसीहुनि बाथ्राखौ खिन्थानाय जोंहाबो बिबान दङ। बे 100 मुगानि आइजोफ्रा जेरै फोसावदोंमोन बेबायदिनो दिनै जोंबो 2021नि आइजोफोरा बेबायदि फोसावनो जोंहाबो बिबान दङ। जोङो प्रिस्किलानि सोमोन्दै नायोब्ला जों नुनो मोनो आखैलुनि बिसि प्रिस्किलायाबो थिनहरजानाय 18:23-28 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। बे मेलेमजिबि आइजोआ आफल'खौ बेबायदि गावनि न'आवनो बेबायदि गोदान रदायनि बाइबेल सिरिफोर फोरोंनाय आरो बेबायदिनो पलजों लोगो जानानै गाहाम रादाब फोसावनाय, गावनि न'आवनो बेबायदि गिर्जा लानानै
बेबायदि इसोरनि बाथ्राफोरखौ सावरायनाय फोरोंनाय मण्डलि गायसननाय जोङो बे प्रिस्किलाखौबो जोङो मोननो हादों। बे गाहाम रादाब फोसावनायनि सोमोन्दै बाइबेलाव नायोबा जों मोननो हायो। बे गाहाम रादाबखौ फोसावनो थाखाय बाइबेलाव गासै गोदान गोजाम 318 बार बे गाहाम रादाबखौ फोसावनो थाखाय जोंखौ बिथोन होदों। दिनै जोंहा बयहाबो बे गाहाम रादाबखौ फोसावनो बिबान दङ। माथाइनि 25 बालाब 14निफ्राय 30 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो। जोंनो सोरनोबा केपासिटिखौ नायनानै सोरनोबा 1000, सोरनिबा केपासिटिखौ नायनानै 2000, सोरनिबा केपासिटिखौ नायनानै बेबायदिनो 5000 बेबायदि जोंनो बेबायदि बोरफोरखौ राननानै होलांदों। दिनै जोङो बाइबेलाव नायोबा मोननो हायो बै 5000 मोननाय बेक्तिया बुंबाय, अ गुरु, नों आंनो होलांनाय 5000खौ आङो फानलाय बायलाय खालामनानै आङो बुथुमदेरबाय। अब्ला इसोरा बुंबाय एबा राजाया बुंबाय, साब्बाइस उथम बिसाहि, नोङो फोथायजाग्रा, नोङो आंनि रंजानायाव हाब। आरो बेबायदिनो 2000 होलांजानाया बुंबाय, अ बिगबा, नों होलांनाय 2000खौ आङो बायलाय फानलाय खालामनानै आङो आरोबाव बुथुमदेरबाय। साब्बाइस उथम बिसाहि, नोङो फोथायजाग्रा लें, नोङो आंनि रंजानायाव हाब। आरोबाव बेबायदिनो बै 1000 होलांजानाया बुंफैबाय, अ गुरु, आं जेराव फोआखै बेयाव नोङो बुथुमो, बिनिखायनो आं नोंखौ गिनानै नों होलांनाय 1000 रांखौ आङो हायाव फबखुमानानै दोनबाय। अब्ला बेखौ मा बुंखो? मथि 25 अध्याय 28निफ्राय जोङो नाय, बे अलसिया लेंखौ बायरायाव गाहर, बेहा बेयाव गाबनाय आरो हाथाय अरखेनायल' जागोन। बे बाथ्राखौ राजाया बुंदों। अब्ला जोङो दिनै इसोरनि होलांनाय बोरफोरखौ जुदि जोङो बावगारनानै दिनै मान सन्मान नागिरनानै सोरखौबा निन्दि जानो गिनानै जुदि जोङो गावनि बोरखौ जुदि बैबायदि जोङो दोनखोमादोंब्ला जोंहा बेवहाय गाबनाय हाथाय अरखेनायल' जागोन होननानै जोङो खोनाबाय। दायो बे बाइबेल सिरियाव बुंदों, माथाइनि 25 बालाब 29 सिरियाव बुंदों, जाया मोजाङै बाहायगोन बेनो होदेरनाय जागोन, आन्थाय जाया मोजाङै बाहाया बिनि एसे दंनायखौबो सेनानै गोनांनो होनाय जागोन। बिदिब्ला बेसां गिथावथाव जोङो दिनै बे इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावाब्ला जोंहा मा जागोन? बेखौ दिनै 1 करिन्थ चेप्टार 9नि 16आव बुंदों, गाहाम रादाब फोसावनाया आंनि बिबान एबा आंनि बुंनांगौ जेबो गैया। गाहाम रादाब फोसावाब्ला आङो हाबाब जागोन। दिनै जोंहा बे गाहाम रादाबखौ फोसावाब्ला जोङो हाबाब जागोन। गोबांथार बेबायदि जोङो बाइबेलाव मोननो हायो। जाया आखल गोनां बिसोरो बे बिसयखौ बुजिगोन। हसिया चेप्टार 14नि 9आव बुंदों, जाया आखल गोनां बिसोरो बेफोरजों थाबायगोन, आरो जाया आखल गैया बेफोरो बे बाथ्राजों सौग्रावगोन होननानै। दिनै जों आखल गोनां बायदि जोङो थाबायनि। जोङो आमस 3 बालाब 1निफ्राय 2 सिरियाव जोङो नायोब्ला मिथिनो हायो, अ इज्राएल, गासै जाति गासै हारिफोरनि गेजेराव आङो नोंसोरजोंल' सिनायज्लायगौ। बेनिखायनो बे गासै दायनि साजाया आङो नोंसोरखौनो होनाय जागोन। दिनै जों बे बाथ्रानि गेजेरजों मिथिबाय बेसेबांबा गिथावथाव। गासै पृथ्वीनि मानसिफोरनि गेजेराव इसोरा इज्राएलफोरजोंल' सिनायलायगौ होननानै बुंदों। बिनिखायनो बे गासै दायनि साजाखौ आङो नोंसोरखौसो होनाय जागोन होननानै बुंदों। बिदिब्ला जोङो मिथिबाय दिनै जोङो जोंनि मावनांगौ हाबाफोरा मा? जोङो दिनै माबायदि हाबा मावनांगौ जों बेफोरखौ मिथिबाय। जोङो सम थानायावनो जोंखौ थिनहरग्रानि हाबाखौ जोङो मावनो नांगौ। जोङो हरा थब्ला रावबो मावनो हाया। जन चेप्टार 9नि 4आव दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बिनिखायनो जोङो खाबु थानायावनो जोङो बायनानै लानो नांगौ। एफिसिया 5 बालाब 16 सिरियाव बुंदों, बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै लादो होननानै। आरो जोङो इसोरखौ खुलुमनायाव जोङो गावखौ सर' खालामनो नांगौ, मानोना मोदोमनि सर'आबो एसे हेफाजाब होनो हायो होननानै 1 तिमथि 4 बालाब 7 सिरियाव बुंदों। गालाथिया 6 बालाब 9 सिरियाव बुंदों, गाहामखौ मावनो जों दामें, नागारा जासे मावबाय थायोब्ला जों बुथुमनो मोनगोन। बिनिखायनो 2 तिमथि 4 बालाब 2 सिरियाव बुंदों, सम जाब्लाबो जायाब्लाबो इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावबाय था आरो बिसोरनि गोरोन्थि मावनायफोरखौ दिन्थिनानै हो।
दिनै इसोरा जोंखौ लानानै बेबायदि सिमां नुदों। आङो मोनसे बाइबेल सिरि फरायनो लादों। साबसिन मेथाइ 6 बालाब 4 सिरि। आंनि अनजालि नोङो जेरुसालेम बायदि नायनो समायना आरो तिरजानि नोगोर बायदि अनजाथाव आरो निसान लानानै दावहा नांग्रा बायदि नुयो। फुंनि सोरां बायदि बै नायहरनाया सोर? अखाफोर बायदि नायनो मोजां आरो निसान लानानै दावहा नांग्रा बायदि गिथावथाव। दिनै इसोरा जोंखौ लानानै गावनि जानानै बेबायदि दावहा नांग्रा आरो गावनि जानानै मावसोग्रा बेबायदि सिमां नुदों। नाथाय इसोरनि सिमां नुनाय बायदि जोङो हसायैनो जों मावनो हादोंना हायाखै? दिनै रेभेलेसन चेप्टार 19 नि 7 आरो 8 आव नायोब्ला जों मोननो हायो। दिनै मेन्दा फिसानि हाबानि समा सफैबाय। बियो गाननो थाखाय मिस मिस खसाब सिखोन साखोन ड्रेसखौ दोनखाबाय होननानै बुंदों। दिनै जोंनि इसोरा सिमां नुनाय बायदि जोङो धोरोमनि हाबाफोरखौ मावनानै जोङो दिनै गावखौ खैना बायदि हजायनानै थानो हादोंना हायाखै? दिनै बे मिस मिस खसाबानो जाबाय इसोरनि धोरोमिया हाबाफोर होननानै रेभेलेसन चेप्टार 19 नि 8 आव बुंदों। बे मिस मिस खसाबा जाबाय धोरोमिया हाबाफोर। दिनै साबसिन मेथाइ 7 बालाब 10 निफ्राय 13 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। बे साबसिन मेथाइयाव बुंनाय बायदि जोङो दिनै बुंनो हागोन ना हाया? आङो आंनि अनजालुनि बियो आंखौ हामलायो। फैदो जिउनि अनजालु जोङो फोथाराव थांनि आरो गामिफ्राव हर थाहैदिनि। जोङो गोख्रैनो सिखांनानै द्राखा बागानाव थांनि। नोङो आंनि लांगोनायाव थाङोब्ला मोजां फिथाइफोरनि मोदोमनायखौ मोनगोन आरो बेयाव आंनि अननायखौ मोनगोन। फैदो जिउनि अनजालु आङो नोंनो गोदान गोजाम गासैखौबो बुथुमनानै दोनखाबाय। दिनै जोङो बिदिब्ला खोनाबाय जोङो जोंनि अनजालुनो जोङो दिनै बे हामलायनाय बायदि गासै गोदान आरो गोजाम जोङो बुथुमनानै दोननो हादोंना हायाखै? जाय फिथाइखौ दिनै बियो हामलायदों, जिबायदि हाबा मावनायखौ बियो हामलायदों, जोङो दिनै बेबायदि मावनानै जोङो बै इसोरनि थांखिफोरखौ दिनै जोङो जाफुंहोनो हादोंना हायाखै? दायो जोङो मा मावगासिनो दङ आरो जोङो बोरै थाबायगासिनो दङ? दिनै इसोरनि फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैनायनि मेन थांखियानो बेनो। बिफानि महान थाखुमानाय बिसयफोरखौ जाफुंहोनाय आरो बिफानि थांखिफोरखौ दिनै मावफुंनायानो बिनि थांखि। जोङो मिथिनो मोनबाय जन चेप्टार 20 नि 21 आव आफाया जेरै आंखौ थिनहरदों बेबायदि आंबो नोंसोरखौ थिनहरो। बिदिब्ला जों बे बायख' सिरिनि गेजेरजों बयबो खोनाबाय जोङो बिनि हामजानाय बायदि खामानिखौ मावनो थाखाय साफ्रोमबो जेन नाजायो। आङो जोबनायाव साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय खुलुमनायखौ हरबावनानै आङो दिनैनि बे टपिकखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।